खारन दिनै क'क्राझार एक गोदो 5 नाम्बारमोन क'क्राझार माबाया नाम्बारा लकसभाना दिनै 1 नाम्बार जानो थांबाय 1 नाम्बार क'क्राझार लकसभायाव जिहेतु गुबुन दोल माने जोंजों पार्टनार एलायन्स पार्टनार हिसाबै UPPLआथ' थाखाबाय BJP थाबाय GSP थाबाय थाबाय बे गासिबो दोलो जायफ्रा माने बहाय गसंनांगौमोन बिथांमोनानो जोंजों लोगो जाबाय दा दङ जाहैबाय अनलि कंग्रेस आरो माने BPFआथ' मिसासै नै जोंना फैगौ 4 तारिखआव खैला मैलाव जेनोखि सुबुं गौमा जानो थांगासिनो दं बेवहायनो 2000 बायदि BPFआ जयनिं जासिगोन BPFनिफ्राय जोंनि UPPLआव हाबफैसिगोन दा बिथांमोनहा माने जेसेबांखि सिमां नङा बे सिमाङा सिमां फाग्लासो जागोन आरो 4 तारिखनि प्रग्रामाव रायजोफोरखौ बाहागो लानानै मा खालामगोन 4 तारिखनि दहाय एसे आवगायावबो बुंबाय आङो मानगोनां रायजो राजाफोरखौ जोंहा मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैगोन बेजों लोगोसे गोबां जोंनि UPPLनि दैदेनगिरि MLAफोर फैगोन बिथांमोनहा सानसे थाला जोंनि नैसिमावनो हाबाफारिजों थागोन आरो गोबां माने स्किमनि माबाबो फाउन्डेसन जोंना चिफ सारा गायसनगोन दहाय बुंनाय बायदि ओरै माबायाव मा होनो मावरिया बान मोनसे दंमोन बिथांमोना माने इरिगेसन स्लुइस गेट बेखौ माने एसेल' रांजों बानायदोंमोन बे बोसोरसेनि उनावनो बायलांदों 5 कौटिनिमोन नाथाय एबार बिटिआर सरकारा जोंना प्रमद बर' सारा 30 क्ररनि सेंसन खालामबाय अलरेडि टेन्डारबो जाबाय आरो सासे कन्ट्रेक्टरा मोननो हाबाय दा बेखौ फाउन्डेसन स्टन ओइदिनखालि गायसननाय जागोन बिनि अनगायैबो गोबां जायगायाव माने दलं दं 2, 3 बेखौबो बिथाङा फाउन्डेसन खालामगोन आरो मावखानाय जिनोखि लामाफोर दं बेखौबो बेखेवगोन बिथाङा ओइदिनखालि